नै रायजोफोर, नै बेखौ दाख्लै बै बेंटल गेटनि दलाइगावनि बै थाव दिफुआ बिनिफ्राय हरदों आरो लटारि होननानै, ओमफ्राय फ्रिबावसो, फैसाबो नांलायानो बे कुपन बेखौ हरबाय। नै ओमफ्राय दानिया अखानायै फन फैबाय जोंनाव, आंनि हासबेन्डनाव फन फैबाय, नोंसिना लटारिया जाखांबाय सिखांबाय, नोंसोर लांफैनो हासिगोन, गिफ्टखौ मोनबाय, नोंसोरो दा फैनानै लांफैदो होनबाय। ओमफ्राय सोंबाय फैसा होनांगोन नामा होनबाय। ओमफ्राय फैसा होनाङा, फैनानैल' गिफ्टखौ लांफैदो, लटारियाव सिखांनाय बुस्थुखौ होनना बुंबाय। ओमफ्राय जोङो गिनानै थाङासै। ओमफ्राय नोंथांमोना मालाबाफोर बेबायदि गिफ्ट मोनफेरबाय नामा फ्रियावनो? बेनि माबायदि बेखौ जों दासिमबो मिथियाखै आरोना, मा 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 लाइनजों मोनो मिथियाखै, मिथियोबा खोन्थाहरदो नोंथांमोनहा। नै बेनो लाखि नाम्बारा, नै बे नाम्बारानो सिखांदोंनो जोंनाव लटारियाव। बेनो सोरबाफोर मोनफेरबायदोंबा माबा मोजां बुस्थु खिन्थाहर। नै थाव दिफुआव सासे सिख्ला थानानै हरदों लामानिफ्राय, बेनो फ्रियावनो बेरायनोबो मोनोलायनो, हटेल गिदिर गिदिराव थांनो मोनोनो, 5 स्टार माबा हटेलाव बिदिबो दंनो। दा नंगौना नङा जोंहा थगायगोनसो बे होननानै गिनानै थांखायाखै आरो, फ्रियाव मोननाय बुस्थुखौ नाङालै जोंनो होननानै लायाखै जोंहा। थगायजागोनबो लोगोफोर नायखा, फ्रियावनो 5 स्टार हटेलाव थानो मोनोलायनो लटारिया सिखांबाथाय। नै मालाबा लोगो मोनसनबायोबा आरो सोरबाबा 5 स्टाराव थाखांनो मोनखांबायबा खोन्थाहर, नंमारगौना नंमारा।